nैयाव माबा दङ नै गाइस नै न' खाथियावनो थाफैबाय थायो मोख्राफोरा माथाम माब्रै दङ नै बाख्लायला बाख्लायलि खालामगासिनो दङ नै माबैसो दंथाय नै माथाम नुदों माब्रै नुदों बिदि गाबनायखौ थांजोब्बाय खोमा नै हेल' गाइस दसे जोङो बार जादों माने न' सिङाव बेसेबां हाबना थानो होननानै माने एसे फ्रेस जादों आरोना सेर लाना फ्रेस जिरायना थाबाय थानो न' सिङाव टिभि नायबाय थानानै बुगाव गाव जालायबाय अनजिमा आहा फै फै आदा सानैनि फिसाजोआ फै ओमफ्राय नै माबा मा होनो बान्दरफोर बिराद फैयो आरोना इनो एखेबारे बाल्टिंग्ला बाल्टिंग्लि जाबाय थायो माने गिलायलाङो माने गिगुलायलाङो ओमफ्राय नायलाय लोगोफोर आं देखायनो रादाय हरगासिनो दङ मोख्रा लिंहरदों आइसे इनि खाथियाव फैबायनो जाबाय या खाथियाव दिनैसो नुफेरबाय आं खाथियाव फैदो नै गाइस नायदो दिनैसो खाथियाव नुथारबाय आङो नै मांकिखौ Moina? Ah, Moina! Moina weh! Ah, Moina! Onjima? Saya. Onjima? Saya tahu dia. Onjima? Seram जाखादों नै गिदिरथार फैबायसो आं हारसिंल'सै फैबायसो आङो नै नाहरबावदो होफैबावगोन खोमा होनना Mau con lihat kuis ya. Aiyu di sini itu kamu. Mau di me? थालिर होगासिनो वाह हाय जेबो खालामा आरोना बेखौ न'खरै न' खाय थाखिबो न' बिदिया जाबाय दङ माने जेबो खालामानो माने बेराम जाखादों माने सेखौ बावदों माने गिनानै फैबाय आंखौ आंनि मुखैसे सेखौथ' माने होग्रानाव आरो माने बिबावदो ओमफ्राय जोङो गिनानै फैबाय नै फासयनानै डिस्टार्बलेस आंखौ लिंहरगासिनो दं नै जोङो ओइ एसे मेर दङ ओइ नै कुनपाले गल ओइ नै
ini Baju lejau saja. lôi dễ hả seram jalan nih sana kan onjuma Ada itu mondiran dekat. onjimak lôi asun onjimak lôi monkey lôi asun onjimak seram jalan nih seram jalan oi tuh Ah, với cái xin nó Madam Puriker. gitu malah sama hari ini ki coba gol enggak pilih baik masih pilih baik nih karena udah mana sana ke burah hoino itu hah mukon beka nih ini aku gaya mana sih beka mana aku gaya nih beka kah sabai tik se sabai Onjima Onjima cái làng phơi lái monkey Onjima cái làng phơi lái nè Onjima cái làng phơi Onjima cái làng phơi lái kele maribo nih sana ada menarik nih sana ordeng ikan zaga sindong mana nih gaya si kaileng gaya bina kaileng mana kue betai jai deh isi berai berai masih ya tuh enak gider sini